खुलुमबाय नायगिरिफोर आं प्रीति नार्जिनारी आरोबावनो नोंथांमोननि सिगाङावहाय दिनै आङो एज ए मेडिकल हेल्थ वर्कर दिनैहाय मोनसे फिमेल हेल्थ रिप्रोडक्टिवनि कमन प्रब्लेम व्हाइट डिschargeनि सोमोन्दैहाय खोथानोहाय आङो दिनैहाय फैबावबाय। तो व्हाइट डिschargeनि सोमोन्दै गोबाङानो आंखौ कमेन्ट्सआवहाय सोंहरबाय थादों गोबाव समनिफ्रायनो, किन्तु बेस्थथा गोबांनो बिजि थानायनि उनावहाय आङो बानायनो हायाखै भिडिअखौहाय। आङो कयेक दिन सिगांबो ओरैनो आंनि ब्लग भिडिअ बानायबाय थानायावहायनो आङो बुंदोंमोन जे व्हाइट डिscharge मेनलि बेक्टेरिया फांगाल बेफोरबादि माने प्रब्लेम इनफेक्शनफोरनि उनावहायबो जायो होननानैहाय। तो दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङावहाय बे व्हाइट डिscharge मानो जायो बेखौहायनो आङो डिटेल्सआवहाय आङो खोन्थानो सानबाय। तो व्हाइट डिscharge को हाय गोबां मानसियानो बेफोरबादि प्रब्लेमजोंहाय फेस खालामनानै दङ। तो व्हाइट डिscharge मानो जायो आरो व्हाइट डिscharge मा? व्हाइट डिscharge जानायनि मोनथाम मेन कारण दङ कजेस। बेनो जाहैबाय मोनसेया फिजियोलॉजी कजेस, ओमफ्रायहाय मोनसेया जाहैबाय नोंने बैक्टेरियल वाजाइनोसिस होननानै बुङो, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय इनफेक्शन। तो फिजियोलॉजी होननानै बुङोब्ला माखौ बुजियो? फिजियोलॉजीआवहाय जेमन तो गोबाङानो जों नुनो मोनो जे जेब्ला हिन्जावसाफोरनि पिउबार्टी एज फैयो, पिउबार्टी एज माने जेब्ला उन्दै बैसोखौ बारनानैहाय मोनसे 10 बोसोर 11 बोसोर 12 बोसोरनि बैसो सफैयो, बे समाव पिउबार्टी एजआव हाबो हौवासाब्लाबो हिन्जावसाब्लाबो। तो हिन्जावसाफोरनि बे पिउबार्टी एज मोननायजों लोगोसेनो बडियावहाय हर्मोनल चेंजेस जायो। तो हर्मोनल चेंजेस जेब्लानो जाबाय अब्लानो हिन्जावसाफोरनि देहायावहाय बे व्हाइट डिscharge होननाय जिनिसाबो फैयो, कारण हिन्जावसाफोरनि देहायावहाय इस्ट्रोजेन नामनि मोनसे हर्मोन थायो, बे इस्ट्रोजेन हर्मोना बाङो। आरो बे व्हाइट डिscharge आरो माब्ला जायो बेबो जाहैबाय मोनसे आरोबावनो आङो गोबां भिडिअआवनो आङो बुजायबोबाय, बे जाहैबाय ओवुलेशन पिरियड। माने जे समावहाय मंथली ब्लिडिंग जानायनि उनावहाय प्राय मा होनो 13 থেকে 14 दिन उनावहाय 13 থেকে 14 दिन उनावहाय जे ओवुलेशन पिरियड जायो, मेनलि जे समावहाय माने कनसीव खालामनायनि टाइम। हौवा आरो हिन्जाव जुदि फिजिकल इंटिमेशन जायोब्ला सेक्सुअली इंटरकोर्स जायोब्ला बे समावहाय गोर्बोआव फिसा थानायनि जे मोनसे मेनलि टाइम बेखौ बुङो ओवुलेशन पिरियड। तो बे ओवुलेशन पिरियड समावहाय व्हाइट डिscharge इंक्रीज जायो। आरो मोनसे समाव जाबावो इंक्रीज, बेनो जाहैबाय मेनोपॉज, जे समावहाय हिन्जावसाफोरनि खायफानो 45 to 55 एज सिमावहायनो गोबां आइजोफोरनो जे मंथली ब्लिडिंग जाबाय थायो, बे मंथली ब्लिडिंगा परमानेंटली स्टप जायो। तो बेखौ बुङो मेनोपॉज। तो बे मेनोपॉजनि समावबो हिन्जावसाफोरनि देहायावहाय बे व्हाइट डिscharge इंक्रीज जायो, माने बाङो। मानो होननानै बुङोब्ला बे समावहाय जे बडियावहाय हिन्जावसाफोरनि बडियावहाय मेंटेन खालामबाय थानाय बे इस्ट्रोजेन हर्मोन, बे इस्ट्रोजेन हर्मोननि लेभेला बे मेनोपॉज माने बे मंथली ब्लिडिंग जे जायो, बे मंथली ब्लिडिंग थाबथानाय समावहाय बडियावहाय इस्ट्रोजेननि लेभेला एकदमैनो एखेबारे खमायहैयो। तो खमायहैनानै मा जायो, हिन्जावसाफोरनि जे प्राइवेट पार्ट, बे प्राइवेट पार्टना टोटली मा होनो बेयो गोरान जायो जायगाया। तो बिनि जुनैनो बे समावहाय व्हाइट डिscharge बांसिन जायो। गोबाङानो साननो हागौ बे व्हाइट डिscharge मेनलि मा? तो व्हाइट डिscharge मा होननानै बुङोब्ला जोंनि हिन्जावसाफोरनि जे रिप्रोडक्टिव अर्गान, नोंथांमोननो आङो स्क्रिनावहाय बे माबाखौहाय आङो इउट्रास आरो जोंनि हिन्जावसाफोरनि जे रिप्रोडक्टिव अर्गान बेखौबो आं दिन्थिगासिनो नायनानै ला। तो बे इउट्रासआवहाय गोबांनो लाइनिं वाल दङ दै, मोनसेबा नङा मोननैबा नङा, जेरैहाय जोंनि बे स्किनखौ जुदि जों हाखावोब्ला गोबां लेयार दङ बेवहाय। तो बेबादिनो सेम जोंनि हिन्जावसाफोरनि रिप्रोडक्टिव अर्गान इउट्रासआवबो बेफोरबादि लाइन लाइन थाखो थाखो स्किन दङ। तो बे स्किननि अनेक समाव बे स्किनाबो मा होनो थैयो, गोबां पुराना सेल्सफ्रा थैयो। तो बेफोरबो
माने white discharge जानानै ओंखारनो cervical gland, cervix gland बेफोरबायदि गोबांनो ग्लैंडफोर दङ जाय ग्लैंडफ्राव dead cells बा पुराना cells जेखौ बुङो बे पुराना cellsफ्रा बेफोरो white discharge जानानै ओंखारगारो मानो होननानै बुङोब्ला vaginal gland, cervical gland बेफोरावहाय गोबाङानो ग्लैंड माने नोंथांमोना बुजिनो हागौ जे इउट्रासआवहाय मोटा मोटा ब्लड भेसल्सफोर थायो ब्लड भेसल्स होननानै बुङोब्ला बड'नि हयथ' रोदा होननानै बुङो नामा थै खारग्रा जे रोदा बे रोदाफोर थायो अनेक समायावहाय बे रोदाफ्राबो मा जायो कन्स्ट्रिक्शन जायो माने कंजेशन जेखौहाय होननानै बुङो बड'आवहाय मा बुङाय बेखौहाय माने बन्द जानाय ब्लकेज जानाय तो बेफोरबायदि मोटा मोटा रोदाफ्राबो अनेक समय ब्लकेज जानायावबो जायोब्लाबो किन्तु व्हाइट डिस्चार्जआ इनक्रिज जायो गोबाङानो माने मेनलि बे व्हाइट डिस्चार्जआ जुदि उदैयावहाय माने गेस्ट्रो जुदि प्रब्लेम थायोब्लाबो बे व्हाइट डिस्चार्जआ बाङो उदैनि समस्या थायोब्लाबो खायफा मानसिफोरने पेल्भिकआवहायबो कंजेशन जायो पेल्भिक इनफ्लेमेटरी कंजेशन बेफोरबायदि गोबांनो प्रब्लेमफोर जायो तो बेफोरनि समावबो किन्तु बे व्हाइट डिस्चार्जआ इनक्रिज जायो कन्स्टिपेशन जायोब्लाबो कन्स्टिपेशन माने खिख'नो हायै गोरा जानाय तो बेफोरबायदि जायोब्लाबो मा होनो व्हाइट डिस्चार्जआ बाङो मानो होननानै बुङोब्ला जोंनि जे खिग्रा माने खिग्रा हल बे खिग्रा हलजों आरो हिन्जावसाफोरनि प्राइवेट पार्ट बेयो खुबि क्लोज थायो तो क्लोज जानायनि जुनैनो अनेक समावहाय इउट्रासआव जोंनि जेहेतु हिन्जावसाफोरनि रिप्रोडक्टिव अर्गान आरो खिग्रा नाली बेयो खुबि काछा-काछी माने खाथि-खाथि तो बेयावहायनि इउट्रासनि जे ब्लड भेसल्स जे ब्लड भेसल्सफ्रा माने थैनि रोदाफ्रा इउट्रासआवहाय थै साप्लाय खालामो बे रोदाफ्रा कंजेशन जानानै थानायनि उनावबो व्हाइट डिस्चार्जआ इनक्रिज जायो तो बे व्हाइट डिस्चार्ज कोहाय मेडिकल टर्मावहाय आरोबाव मोनसे शब्दजोंहाय बुंनाय जाबावो बेनो जाबाय लिउकरिया तो बे लिउकरिया बेनो जाबाय नोंनि फिजियोलॉजी कारण आङो सिगाङावनो आं बुंखादों बे व्हाइट डिस्चार्ज माने vaginal discharge ने मोनथाम कारण थायो बे जाबाय मोनसेया फिजियोलॉजी मोनसेया जाबाय बैक्टीरियल वजाइनोसिस आरो मोनसेया जाबाय इन्फेक्शन तो नेक्स्ट आङो बुंनो थांगासिनो दङ बे जाबाय बैक्टीरियल वजाइनोसिस बैक्टीरियल वजाइनोसिस होननानै बुङोब्ला माने आं गोबां समावहाय आङो बुंबोबाय भिडिअआवहाय बेनो जाबाय जोंनि प्राइवेट पार्टनावहाय गासैबो जे बैक्टीरियाफ्रानो इनफेक्टेड बा इनफेक्शन बेङा किछु बैक्टीरिया जोंनि हेल्थनि गुनै मोजां बा जोंनि प्राइवेट पार्टफोरखौहाय मस्टर खालामनायनि गुनै खुबि प्रयोजन मोजां आं बेखौबो बुंबोबाय तो बेबादिनो बे बैक्टीरियल वजाइनोसिसआवहाय मा जायो बियो ना फिजियोलॉजी ना इनफेक्टेड इन्फेक्शन बङा फिजियोलॉजी बङा बे जाबाय मिडिलआवहाय मा बैक्टीरियल वजाइनोसिस होननानै बुङोब्ला बियो जे बैक्टीरिया जेमन जोंनि आरिनि मा होनो जोंनि प्राइवेट पार्ट जोंनि हिन्जावसाफोरनि रिप्रोडक्टिव अर्गान वजाइनानि गुनैहाय वजाइनाखौ मस्टर खालामनायनि गुनै हेल्दी दोननायनि गुनैहाय हेल्दी बैक्टीरिया लैक्टोबैसिलस होननानै बुङो बे लैक्टोबैसिलस बैक्टीरिया अनेक समाव बियो माने अनहेल्दी जानानै बियो इनफेक्टेड बा अनहेल्दी बैक्टीरियावहाय बियो परिणत जायो जे बियो अनहेल्दी मोनसे बैक्टीरियावहाय बियो परिणत जाबाय तो बे समावहाय मा जानाय छे बे व्हाइट डिस्चार्जआ फल स्मेलिंग माने बोरैबानो खारस्लिं मोनामनाय ओमफ्रायहाय समावहाय इचिं जानाय बेफोर जिनिसफ्रा बेवहाय फैनायसै तो बेखौहाय होननानै बुङो बैक्टीरियल वजाइनोसिस नेक्स्ट आं फैनायसै इनफेक्शनावहाय नेक्स्ट जे कारण आं खोथादोंमोन इनफेक्शन बे इनफेक्शना माला जायो बे इनफेक्शना जाहैबाय नोंने बियो बे फिजियोलॉजीबो नङा बैक्टीरियल वजाइनोसिसबो नङा किन्तु इनफेक्शन जाबाय जे आं सिगाङाव खोथादोंमोन फिजियोलॉजीआव व्हाइट डिस्चार्जआ मानिफ्राय जायो तो बे गासैबो फिजियोलॉजीआवहाय जे
white discharge फैनाय बे white discharge गासिबो normal दै normal बेवहाय कोनो मोनामनायबो गैया बेयो colorless ओमफ्रायहाय बेयो होच्छे नोंने मानना बे white discharge आवहाय माननाय गैया किन्तु जै infected मा होनो बैक्टेरिया जुदि फैबायला बेयाव किन्तु foul smelling मोनसे खारस्लिं मोनामनाय माननाय ओमफ्रायहाय गुमुहां जेखौ जोङो मा होनो मेडिकल टर्म बा इंलिशआवहाय जेखौ बुङो जोङो pus cells तो बेफोरबादि white blood cells pus cells बेफोरो फैनाय छै तो बे जेब्लानो फैबाय बेयो जाहैबाय infected बे किन्तु infected जे बैक्टेरिया white discharge बेयो किन्तु ओरैनो हामा तो आं मेनलि आं खोथाग्रोनि सिगांनि जे फिजियोलॉजी आरो मा होनो नोंने बैक्टेरियल वजाइनोसिस को आं बुंदोंमोन बेनि ट्रिटमेन्ट को आं खोथानि तो जुदि नोंथांनि बेफोरबादि गिलापन जाबाय थायोब्ला white discharge जाबाय थायोब्ला obviously बयबो सामा मोननो मोनसे गाननाय जोमनाय पेन्ट मा होनो बेफोरावहाय माने मोनसे गिलापन फैबाय थायो अस्वस्ति बोध जायो तो बेफोरनि जुनैहाय जोङो होम रेमेडीज होननानै बुङोब्ला होम रेमेडीज फोरबो जों यूज खालामनो हायो आरो दिनै गाबोन आयुर्वेदिकनि गोबां मेडिसिन्स फोर ओंखारबाय एलोपैथिकनि जोंहाय गोबाङानो ट्रिटमेन्ट खालामो किन्तु एलोपैथिकनि ट्रिटमेन्टआ गोबाङैनो एक्सपेन्सिभबो जायो लं टार्म समावहाय यूज खालामनानैबो रिजाल्ट मोननि जायो किन्तु आयुर्वेदिकनि मेडिसिन्सफ्रा गोबाङानो जड़ीबुटिफ्रा खामानि मावो मानोब्ला कन्स्टिपेशन नोंनि गेस्ट्रोइन्टेस्टाइनल प्रब्लेमफोरखौहाय करेक्शन खालामो ओमफ्रायहाय जुदि नोंने उन्दुनो थिक थाक जुदि जायाब्ला नार्भनि माबा मोनसे समस्याफोर जायोब्ला बेफोरखौबो आयुर्वेदिकनि मेडिसिनफ्रा गोबाङानो थिक खालामो किन्तु होम रेमेडीज होननानै बुङोब्ला जों मोननो जाहैबाय मेथियाखौहाय बाजारावहाय बायब्ला ओरैनो मोनखायो बर'आवहाय मा बुङो आं मिथिया किन्तु बांलायावहाय मेथियानो होननानै बुङो जोङो तो मेथिखौहाय मा होनो बयल खालामनानैहाय मेथिनि दैखौहाय गोबाङा लोङोबो बेफोरखौहाय जोङो गोबां पुराना जमानानि मानसिफोरनि खुगानिफ्रायबो नुयो आरो बेनि रिजाल्टखौबो जों मोजां नुयो तो बेफोरखौहायबो जायफ्रा जायो बेफोरखौ एप्लाइ खालामनानै नायनो हागौ आरो जुदि मोदोमफ्रावहाय नोंने माबा मोनसे मा होनो बायरावहाय एक्सटार्नली रिप्रोडक्टिव अर्गानावहाय प्राइवेट पार्टफ्राव जुदि इचिं माननाय बेफोरबायदि जुदि जायोब्लाबो निम बिलाइफोरखौहाय रुनानैहाय दुगैनाय मोदोमाव हुनाय बेफोर खालामब्लाबो अनेकटा रिलिफ मोननो हायो तो मा होनो श्वेत कनिका होननानै बुंनाय मोनसे टेब्लेट ओंखारदों बे आयुर्वेदिकनि बे टेब्लेटखौबो नोंथांमोना यूज खालामनानै नायनो हानाय ओमफ्रायहाय मेनलि आरो मोनसे टपिकआ थाबावबाय मोनसे जिनिसा थाबावबाय बे जाहैबाय इनफेक्शन जेखौ होननानै बुङो ना लास्ट कारण व्हाइट डिस्चार्जनि तो बे व्हाइट डिस्चार्जनि लास्ट कारण इनफेक्शन ना किन्तु अनेक समय सेक्सुअली ट्रान्समिटेड डिजीजबो जायो माने जायजोंहाय नोंने हुआ बा हस्बेन्डनाव जुदि माबा मोनसे सेक्सुअली ट्रान्समिटेड डिजीज दङमोन बियो नोंनावहाय ट्रान्समिटेड जाबाय तो बेनिफ्रायबो नोंने किन्तु अनेक समय व्हाइट डिस्चार्ज जानो हागौ तो जुदि सेक्सुअली ट्रान्समिटेड माबा मोनसे इनफेक्शन जादोंब्ला बेखौ किन्तु बोथ पार्टनार ट्रिटमेन्ट खालामनांगौ मानो होननानै बुङोब्ला जुदि नों सासेयाबानो जुदि ट्रिटमेन्ट खालामनानै नोंनि पार्टनारा जुदि ट्रिटमेन्ट खालामजायाब्ला बेयावहायबो किन्तु एकी मा होनो इनफेक्शनानो एकी बैक्टेरियानो नोंनि पार्टनारनिफ्राय पुनराय माने आबारो फैफिननायनि चान्सेसआ हाइली माने 100% का आर बेनो आरोबाव जाहैबावबाय व्हाइट डिस्चार्जआ मेनलि मा होनो इनफेक्शन होननानै जेरै बुंबाय आङो बैक्टेरियानिफ्रायबो जायो कैंडिडियासिस ट्राइकोमोनासिस बेफोरनिफ्रायबो जायो तो बेयावहाय इचिं फल स्मेलिं हाइली माने ओरैबादि खारनाय मोनामनाय ओमफ्रायहाय मानख्रावनाय बेफोर जिनिसा थायो आरो पास सेल्सबो थायो बेवहाय गुमु जेरैहाय जोंनि मोदोमफ्रावहाय मोनोब्ला माबा मोनसे तो बेखौ छेब्ला जेरै जायो बेफोरबादिनो पास सेल्स फैयो व्हाइट ब्लड सेल्स
बेखौहाय बेफोरखौबो नुनो मोनो तो बेनि गुनै मेनलि बे बैक्टेरियल वजाइनोसिसआवहाय अफ्लक्सासिन बा मेट्रनिडाजोल बेफोरबायदि मुलिजोंहायनो ट्रिटमेन्ट खालामनाय जायो तो बेखौहाय खुगाजोंबो जानोहाय टेब्लेटफोरखौबो होनाय जायो ओमफ्रायहाय पार वजाइनाल मुलिफोरखौबो होनाय जायो किन्तु जुदि नोंथांनि इनफेक्शन जादोंब्ला तो बेनि जुनैहाय किन्तु गायनोकोलॉजी डॉक्टरा मास्ट दिन्थिनांगोन गायनोकोलॉजिस्ट डॉक्टर छाड़ा बेखौहाय ट्रिटमेन्ट खालामनो हाया मानो होननानै बुङोब्ला नोंथाङा डॉक्टरनाव थाङाब्ला एक्जेक्ट नोंथांने मा जानानै दङ फांगल इनफेक्शन जानानै दं ना ट्राइकोमोनासिस बैक्टेरिया जानानै दङ ना कैंडिडियासिस जानानै दङ बेफोरखौहाय एक्जेक्टली मा होनो स्मेर खालामनानै स्मेर टेस्ट खालामनानैहाय नायनाय जायो स्मेर टेस्ट खालामनानैसो बेखौहाय मिथिनाय जायो कल्चर टेस्टफोरखौ खालामनानै तो दिनैनि आंनि बे टपिकआवहाय माने वाइट डिस्चार्जनि बागै बे टपिकआ एसेनोसै तो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो आंखौ कमेन्ट्सआवहाय बुंनो हागोन आरो नोंथांमोननो जुदि माबा मोनसे आरोबाव मिथिनांगौ माबा मोनसे टपिकफोर दंब्ला नोंथांमोना आंखौ कमेन्ट्सआवहाय बुंहरना दोननो हागोन आङो चेष्टा खालामो गासैबो रिप्लाइफोरखौहाय कमेन्ट्सनि रिप्लाइखौ आं होजोबनो हायाब्लाबो आङो चेष्टा खालामगोन जतटा पारे आङो भिडिअफोरखौहाय लाबोनोहाय तो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलावहाय गोदानब्ला आंनि भिडिअखौहाय फर्स्ट टाइमनि जुनैहाय जुदि नायदोंब्ला आंनि चेनेलखौहाय सब्सक्राइब खालामनानैहाय नोटिफिकेशन बेल आइकनाव अलखौ थुनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरखौ नोंथांमोना नुबाय थानो हायो तो बेनोसै गोजोन्थों।